खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै आरो गोसो गोरबोजों बरायबाय वेलकाम। दिनै जोबथा आगष्ट 2020 फैदो दिननि बेलासिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय बर' सावथुन मुलुगनि डिरेक्टर बिथां राजिब दैमारिनि गारियाव 34 केजि गान्जा हमनानै मोन्दों। तेजपुर पुलिसा सालमारा आर्मी केम्प खाथियाव हमनानै मोन्दों होननानै फोसावनाय जादों। बिसोर साथाममोन, नाथाय सानैया खारखुमानो हाबाय। दा बे फिल्म डिरेक्टर बिथां राजिब दैमारिखौ पुलिसा एरेस्ट खालामनानै लांनाय जाबाय। लोगोसे बिटिआर गोरोबथानि गासैबो लिरनानै दोनजानाय खामानिफोरखौ बा दफाफोरखौ मावफुंनाय जासिगोन एबा मावफुंनायनि लामायाव फैबाय होननानै एबसुनि आफादगिरि बिथाङा फोरमायदों। गुबुन फारसेथिं चाइनिज आर्मिफोरा थांनाय 29 आगष्ट आरो 30 आगष्टआव लादाखनि सिमाखौ बारनो नागिरदोंमोन, नाथाय सिमाखौ बारनो हायासै। लोगो लोगो जोंनि बे हादोरनि माखासे सिंहफोरा एबा इन्डियान आर्मिफोरा चाइनिज आर्मिफोरखौ सिमानिफ्राय होखारहरनो हायो। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय शिबसेना हानजाया मन्दिरफोरखौ खुलिनांसिगौ होननानै बिजेपिनि फारसे गोख्रों दाबि खालामनायजों लोगोसे धरनाबो खालामदों। लोगोसे जोंनि बे हादोराव दिनै सानसेयावनो 78,512 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। गुबुन खौराङा जाबाय अमित शाह बिथांखौ दिनै सप्तानैनि उनाव एम्स हस्पिटालनिफ्राय न' फारसे हगार हरनाय जाबाय। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय उत्तर प्रदेशनि नयडा होननाय दरसे जायगायाव सासे 16 बोसोर बैसोनि गथ'आ गावनि बिफाजों बुजानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय। पुलिसफोरा खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला बिफाया गथ'खौ फरायनो थाखाय लेखा फरायनो थाखाय बुदोंमोन। बेनि दुखुआवनो बे गथ'आ गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय। दा बेखायनो जोंनि बर' फिसाफोर नोंथांमोना गाव गावनि फिसालाखौ गाव गावनि सान, गुबुननि दासान। लोगोसे चाइनानि फरेन मिनिस्ट्रिया खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला चाइनिज आर्मिफोरा माब्लाबाबो LACखौ क्रस खालामफेराखै होननानै चाइना हादोरा नंखाय फाव फान्दायगासिनो दङ आरो बेखौ गासैबो बुहुमानो मिथिगासिनो दङ। दा बे चाइना हादोरजों आरो जोंनि बे हादोरजों दावहा जानोल' बाखि। दावहाया जानोबो हागौ, थाबैनो जानोबो हागौ बेबायदि जाथाय जाबाय थायोब्ला। गुबुन खौराङा जाबाय गुबुन खौराङाबो चाइना हादोरनिफ्रायनो। दिनैनि बांसिन खौराङानो जाहैबाय चाइना हादोरनि। मानो होनोब्लाथाय चाइना आरो इन्डिया हादोरजों माखासे दुश्मन जागासिनो दङ। दा बेनिखायनो माखासे चाइना आरो इन्डियानि खौरांफोरखौ नोंथांमोना आङो फारि फारि खोन्थागासिनो दङ। अब्ला गोबाव खालामालासिनो बुंलायनोसैलाय। चाइना हादोरा लादाखनिफ्राय लानानै अरुणाचल प्रदेशसिम मिसाइलखौ सेटआप खालामनानै दोनखानाय जाबाय एबा मिसाइल गावग्रा जायगाफ्राव मिसाइलखौ बहायनानै दोनखानाय जाबाय। आरो बे खौरांखौ सेटेलाइटनि सावगारिनि गेजेरजों बेरखांनानै मिथिनाय जादों। दानिया फैलायदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय जोंनि बे हादोरनिफ्राय। जोंनि बे हादोराव बा जोंनि बे सनानि हादोराव बुहुमनि मादाव बयनिसायबो बांसिन कर'नानि केसखौ मोनगासिनो दङ। जोबोद दुखुनांथाव जाथाय। बुहुमनि मादाव जोंनि बे भारत हादोरा नाम्बार 1 कर'नानि लिस्टआव दङ। दा बे खौरांखौ मिथिनानै आङो जोबोद दुखु मोनदों। नोंथांमोनाबो दुखु मोनबाय जानांगौ। नाथाय बे भाइरासआ बांद्राय गेदेर नङा। खायसे सुबुङा थैयो आरो खायसे सुबुङा हामफिनो, नङा होमबा लोगोफोर? माखासे सुबुंफोरा थैगासिनो दं, माखासे सुबुंफोरा थांफिनगासिनो दङ। दा जियानो जादोला लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो हायोबा शेयारबो खालाम। शेयार खालामोब्ला आंनि गोसोआ जोबोर गोजोननाय मोनगोन। बाय बाय। तो हम खटाएं तो हम उठ जाए। हाँ ठीक है, फिर मिलता है। बाय बाय। अगली वीडियो पे।